खुलुमबाय सानजारि थान्दैयाव दिनै मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं दैरुं नार्जारिया। बिटिआरआव प्रमद बर' दैदेननायाव इउपिए सरकारा हानि मेला खुंदों। बिटिआरनि मोन 19 हानि खाजोना बेरखांहोयो मावख'आव बे हाबाफारिखौ खुंदों। थांनाय 12 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 22 डिसेम्बरसिम थामहिनबा 10 सानसिम सोलिगोन हानि मेलाया। बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफोरनो हानि पाट्टा, हानि फोरमानलाइ रानगोन बिटिआर सरकारा। साहाखौ हादरारि लोंग्रा एबा नेशनेल ड्रिंक महरै गनायथि होनो पार्लियामेन्टखौ खावलायदों आसामनि राज्य सभानि एमपि पबित्र मार्गेरिटाया। दासान्दि सोलिबाय थानाय पार्लियामेन्ट जथुमायाव आसामनि राज्य सभानि सोद्रोमा पबित्र मार्गेरिटाखौ गोख्रों बाहागो लानाय नुनो मोन्दों। मैया 12 डिसेम्बर समबाराव जालांनाय पार्लियामेन्ट जथुमायाव 0 आवारनि समाव पबित्र मार्गेरिटाया साहाखौ भारतनि हादरारि लोंग्रा एबा नेशनेल ड्रिंक महरै गनायथि होनो खावलायदों। भारत आरो चीननि गेजेराव फिन सीमायारि जेंनाया बांफिनदों। अरुणाचल प्रदेशनि टावांआव भारत आरो चीननि रौनिया हान्जानि गेजेराव गाग्लोबलायनाय जादों। थांनाय 9 डिसेम्बर खालारखालि अरुणाचल प्रदेशनि टावां सेक्टर लाइन अफ एक्सेस कन्ट्रलाव बे जाथाया जादों होननानै खौरां मोन्दों। बे गाग्लोबनायाव चीननि रौनिया हान्जाजों लोगोसे भारतनि सा 20 रौनियाफोराबो जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। दैदेननायाव आसामनि बिजेपि सरकारा केबिनेट जथुमखौ गुबुन गुबुन समाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव खुंनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो फैगौ 15 डिसेम्बर खालारखालि आसाम सरकारनि केबिनेट जथुमखौ जरहाटआव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बेनि थाखाय लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दङ होननानै एमएलए रुपसि कुर्जि बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायदों। साननैसो सिगाङावसो आसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय रिजाइन होनाय दीपां कुमार नाथखौ आसाम जातीय परिषदआव बिबान लानानै हाबा मावलांनो खावलायदों एजेपि आफादगिरि लुरिनज्योति गगैआ। दासान्दि दीपां कुमार नाथखौ आसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय रिजाइन होनायनिफ्रायनो राजखान्थि हान्जायाव रायजो नाङै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। बे समावनो दीपां कुमार नाथखौ एजेपि राजखान्थि हान्जायाव हाबफैनो खावलायदों एजेपिनि आफादगिरि लुरिनज्योति गगैआ। जरहाट जिल्लानि मरियनियाव हाग्रानि मैदेरा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ उदखार खालामफैदों, लोगोसे सासे हिनजावसाखौ गाथारदों। हाग्रानि मैदेरनि उदखाराव मरियनि विजयपुर ओनसोलनि बसागु बैसोनि सासे हिनजावसानि जिउ खहा जादों होनना खौरां मोन्दों। बेंगालरनि माया सन्द्रायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव बेंगालरनि गंसे प्राइभेट कम्पानियाव हाबा मावनाय आसामनि 3 लाइमोननि जिउ खहा। गंसे डाम्पारनि सौग्रावनायाव बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना खौरां मोन्दों। बेंगालरनि माया सन्द्रायाव जानाय बे जाथायाव जिउ गोमानाय आसामनि 3 लाइमोनफोरखौ कार्बि आंलंनि करण बसुमतारी, लखिमपुर बाहागरानि असिम देउरी, नगाव कचुवानि चन्दन दास होनना सिनायथि मोननाय जादों। गोजोन्थों।